Ya Mita, after a long time. Himalayan nih. Betan ya nih. Wah, teman-teman saya kalau mau jawab sih, grey kalau nanggung, black kalau nanggung tinggi ku. New research guys. Nih, ang nih bike soalnya nih. Nufin lah bike. Welcome back to my YouTube channel. Tolong per nih. Ini bike first of all mana isi kulum mana isi mana kholaan sih. Ayah nih. Mana dari juara yang gas darah nih. Nih mana isi mabuk kan takkan bike ku. Pray dini bike ang full servicing hanse. To zai yang ni mane mi ni block konai demen. To tang mana mi chika ko kan ngomba. To bike mo problem dong mane bufin jang. Rear suspension be mono suspension ai se steep zadang, gera zadang. Embrace ni brake ai se maba mangda ice homa khair. Embrace shi da zaba be beleg ida gas ke bala ne mun sidini yang mane all everything gari ke perfect bono yana na. To dai video start kalam si. Okay, dai jang first na. Ai share bhagwan Aizang zeng, isi kurma neng kari kerja kholan share. To bince, to lagper. Let's start the video. Pani lagper thang nai video, mas para gebang kusun sendiri man. To bini nang manis di ni fin nai hegan. Pani baik ni semendiar na. Mane abung ne bau mardar na. Mane pani video all details nai zaya siang. To ang ni gari ya ladeng, zaya ladeng Himalayan 411 BS4 2019 modelar na. Pi ladeng 1,31,000. To mane gebana prana bungdungbo borai gari lanaले माने निउ गारि बिदि बुंनांगौ बिदि आरोना खिन्थु आंनि थाखाय बे बोरायबाबो खिन्थु आंनि थाखाय आंनियाव जे निउ फैदोंना बियो आंनियाव जे गोदान नङा होमबा आं बेखौसो निउ होनना बुंदों आरोना मैया माने आंनियाव जे मोनसे निउ गारि फैदों बेखौसो बुंदों आं निउ बे गारिखौ निउ होनना बुङाखै आङो थ' जियानो जाया आं लं राइडनि थाखाय जिखि जाया टुरनि थाखाय आं स्पेसियेलि बे गारिया मोजां ना थ' बेनिखाय बेनो लाबाय आरो गोबां आंनि साबस्क्राइबारफोरनि माबाफोराबो साजेसनाबो बेनोखा 90% थामना कमेन्ट सेक खालामबानो जाबाय आरोना 90%आनो हिमालयान आरोना सोरबा एडभेन्सार 390 होन्दोंमोन बेनिफ्राय सोरबा डमिनार सोरबा डिउक खम आरोना हिमालयानानो ना पइन्टसे बारामोन ना थ' आरो नोंथांमोननि बुंनायखौ लायाथ' बिदि जानो हाया नङा होमबा थ' बेनिखाय नोंथांमोननि बुंनायखौ आं लाबाय आरोना हिमालयान थ' लोगोफोर जमानो दानिया लं राइड खालामसै ना थ' नोंथांमोना आंजों बिदिनो थाबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो बहुत बरिया जायगा देखायगोन माने बे बाइकजों लोगोसे आरोना ओमफ्राय आं लोगोफोर मोनसे गप्र' लानो सानगासिनो आरोना थ' बेखौ माने आं गप्र'खौ आं गाबोन लायगोन थ' बेखौ नोंथांमोना गाबोननि ब्लग नुगोन आरोना मानोना गप्र' मस्ट इम्परटेन्ट जाना फैदों आंनियाव माने बाइक लानाय हिसाबै आरो टुर खालामनाय हिसाबै माने गप्र'आ बहुत मस्ट इम्परटेन्ट जाना फैदों आरोना थ' बेनिखायनो आं गप्र' माबा मोनसे खालामो गप्र' लानोसै थ' नोंथांमोननो मोजां भिउ देखायनो थाखाय आरोना थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट दा भिडिअ ना थ' लोगोफोर आरो गोबाङानो सोंदोंमोन माने आंनि बाइकखौ बेसेबाङाव फानखो होननानै 220 आरोना आं फानदों 75,000आव बिनिफ्राय 75,000 फानखांनायनि उनावसो मानसिफ्रा आं 80 होगौमोन मा होगौमोन बिदि माने गोबां ओंखारा आरोना माने मा आं बिनि सिगाङावनो एसां भिडिअ होखाबाय आङो बाइक फाननायनि सिगाङावनो आंनि ब्लगावबो फेसबुकाव होबाय होनायालाय ओमफ्राय आब'नि ब्लगावबो होबावदों आं खिन्थु मोजां बायार मोनासै ना बेनिखायनो आं खाथियावनो हरबाय आरोना जों सुनोसै यस माने मिया लामाया ओरैबायदि मैला मोनफैनाय समाव माने बाहादा खिनाव माने कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों माबानि फ्लाइअभारनि ओरैबायदि हाब्रु आरोना अखा हादों बेयाव थ' बेनिखायनो गारि पुरा मैला आरो थ' बेनिखायनो गारिखौ जिखि जाया फार्स्ट सुनोसै बिनिफ्राय मुराय होनोसै खला होनोसै बिनिफ्राय मोजाङै सार्भिसिं खालामनो लांसै थ' दिनैनिफ्राय आंखौ माने नैबे बाइकजों सासे माने मोनसे निउ गोरबो खुंगुर माने उइथ हिमालयान रयेल एनफिल्ड माने 220 जों बे गोरबो खुंगुरा माने अल जाबाय आरोना नैबे जाबाय निउ गोरबो खुंगुर नायनोसै बोरै जायोना निउ जार्नि जोंनिया थ' बहुत लं राइड फैगासिनो नै भिडिअ थ' जाय दासिमबो साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे थ' दायो आं बेखौ सुनोसै थ' मा होनो लोगोफोरनि दायो नै फुल सार्भिस सोलिगासिनो फुल सार्भिसिं सोरनिबो जाबाय नै सकेट द्राइभार माने बिनि अवेलाव एसे लिक जादों थ' बेनिखाय एसेखौ फाहामखानोसै ओमफ्राय नियाव रेसार बियारिं ना बेबो हामा जादों कनसेटआ थ' नै दिनै मोननै खामानिया जागासिनो गिदिर ओमफ्राय नै बेनो रेसार बियारिंआ बेनो हामा जादों आरोना माने बेयाव रयेल एनफिल्डनि एसे रास्टिं जायो रास्टिं दै हाबोना थ' बेयावनो बिदि जायो आरो हामा जायो आरो बेयो नै नायदो निउ रेसार बियारिं थ' दिनै माने खामानिया बारा जानाय नङा मानोना दिनै माने स्टकआव आं अर्डार होदोंमोन ना थ' माने दाबो फैयाखै आरोना बियो थ' दिनै मोननै खामानि जाबाय मोनसे जाबाय रेसार बल सोलायबाय ओमफ्राय मोनसे जाबाय सिगांनि सासपेनसना एसे माने वेला लिक जादोंमोन बेखौ सोलायबाय आरोना टटेल 4,000 खरजासिम बेयावनो ओमफ्राय उननि स्प्रिं सोलायनांगौ बेनिफ्राय आरो मोननैसो खामानि दङ ब्रेकनि खामानि मेनलि बेफोर जाबाय ना आंनि बाइकआ पारफेक्ट जाबाय आरोना जिखिजाया राइडनि थाखाय थ' फार्स्ट जों राइड खालामगोन बहा थानांगोन नोंथांमोना मोनसे माबा होनदों अपसन होनदों फार्स्ट जों बहा थानांगौ मोनसे आंनि अपसनानो जाबाय सेरापुन्जि ओमफ्राय मोनसेयानो जाबाय मेनलि सेरापुन्जियानो आंनिया जाना दङ ओमफ्राय मोनसे अरुणाचल आरोना अरुणाचलखौलाय नोंथांमोना
आं साननाय बायदिबा माने अरुणाचलखौ आङो फेब्रुवारिसोआव थांगोन ओमफ्राय फेब्रुवारिसोआव फुरा माने एक्सट्रिम अफ रडिं खालामगोन आरो ना माने जों फुरा टावां बारनानै बुमला पास होननाय मोनसे जायगा दङ चाइना बर्डार बिनि हाइटआ जा 15,000 फुट माने बेयावलासो थांगोन सानदों आरो माने फेब्रुवारि समाव माने बे समाव बिराद बरफ सोरियो आरो बहुत स्टनफोर जायो आरो ना ब्लेक आइसबो मोनगोन माने एक्सट्रिम अफ रडिं खालामनो थाखाय आरो ना थ' नायनोसै थ' फार्स्टलि जोङो सेरापुन्जिखौनो जों सानना लादो थ' नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आं बहा थांनांगौ ना थ' बहुत सान्दुं आयौ ओंखाम खालामजोब्बाय थ' नै जाफ्रामजोब्बाय आरो माने खामानिया गाज्रि जाजोबासै ना दायो मारै फैगासिनो नै माय बाइक माय हाथि माय ब्लेक पेन्थर ओमफ्राय नियाव साननैसो नियाव ग्राफिक्स जागोन माने निउ हिमालयान बायदि आं नियाव खालामगोन ग्राफिक्स दै माने निउ ग्रेनाइट ब्लेकआ बोरै फैयो कालारा BS6आ थ' बेबायदिनो आं सेम खालामगोन आरो ना आं हिमालयानखौ माने फुरा निउ बनायखानोसै नै आंनि बाइक सनाया नै नुफिनलायबाय आफ्टार 2 days 3 days खारलाय लाजिलायो आया नै माने नियाव आंनिया एसे सिटनि प्रब्लेम जादों निउ आरो ना दाय जागासिनो नै आंनिया सनाया आयो नुफिनलायबाय आयो खाना जागोनलै आं सना एसे हाय This is new and this is my ex तलफोर नै एसे सलायनायबाय गावनि गारिखौ मेम'रि खिजा ताजा खालामनो थाखाय मा बुंनो आरोना बिराद बोरैबा नांदों आं बिराद माने मा बुङो दा बिराद हामा नांदों मानो बिदि जाखो आंनि गोसोआ गासैबो बाइकआलाय मा बायनाय जाखायो नङा होमबा खिन्थु बिदि जानांगोन आरो खिन्थु आं आंनि इमसनखौ नोंथांमोननो सेयार खालामदों आं नोंथां गावनि बायदि सानखायोना थ' बेनिखाय फुरा फुल A to Z माने गावनि इमसनखौ नोंथांमोन आं सेयार खालामो आरो थ' माथो खालामबावनो ना थ' माने बे बाइकराजोंबो एसे लोगो बायदियानो थ' जों मालाबा जों राइडआव थांगोन होनना रायलायदों आरो ना थ' होमबा बेबायदियाव माने राइडआव आंनि बाइकखौ आं नुफिनगोन थ' बेखौ आं बे मोनसे हेपि दं आंहा खिन्थु बे मानसिया फानफिनबा आं बायगोन बे गारिखौ उनाव फिउचाराव फानफिनबा आं बे गारिखौ बायगोन आरो बे मानसिया नै ओइ लास्ट करबा नालागे एकबार আমি মানে কথা পাতিছো আৰু যেনিবা মানে লং ৰাইডত যাম কেতিয়াবা টাৱাং যাম কেতিয়াবা অ'কে মানে সেই টাইমত এইটো বাইকটো মই এইটো লৈ যাবি কিন্তু এইটোও লৈ যাবি হা वाओ सोना खाता रहता है बाप रे ठीक है बाय बाय कभी मिलेंगे ना हाँ एक बार अपना नाम क्या माधव दास आपका आनंद मंडल लेट्स का प्रहलाद खान लोगोफोर नै दायो थांगासिनो आइलेन्ड आरो ना बेनिफ्राय थ' गारिखौसो नायबाय बहुत गाहाम नांबाय होननानै थ' आंनि नै निउ ब्लेक पेन्थाराव थांगासिनो आइलेन्ड माने मोनसे खामानि दं फिसा थ' फार्स्ट ब्लग जासिगोन नामा नै गारिजों आंनिया थ' नायदो एसे नङाबा थ' साननैसो आङो लागासिनो GoPro थ' मोजां राइडनि भिडिअ फैगासिनो आरो ना थ' देखते रहिएगा लेट्स गो लोगोफोर दिन जाबाय नेक्स्ट मर्निं थ' नै आं सिटखौ बारल'गायबाय आरो ना थ' नै बोरै नुदों एसेबाबो इमप्रुभ नुबायना मैया गारियाव खामानि जाबाय हेन्डेलनि आरो माबानि सकेट ड्राइभारनि आरो मोननै खामानि दंबावो ब्रेकिं आरो उननि सासपेनसन आरो ना बे जाबाय आरो गारिया थ' लोगोफोर नै नायदो एसेबाबो इमप्रुभ नुबायना मैयानिख्रुइ माने बिनि सिगांनिख्रुइ आरो ना ओमफ्राय दिनै आं नियाव ग्राफिक्स होनो हानाय माने नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दै आं माने ग्रेबो आं लुगैदों आं ग्रेखै जे पार्सनेलि पसन्द जायो खिन्थु ब्लेकआबो मोजाङानो थ' नोंथांमोना साजेस्ट खालामबानो जाबाय जे ग्रे खालामनांगौ ना ब्लेक खालामनांगौ टेंकिखौ ग्रे खालामबा बेजों लोगोसे नै सिगांनि मादगार्डखौबो खालामनांगोन आरो उननिबो खालामनांगोन आरो ना मासे मोनसे मोजां कम्बिनेसन जागोन ब्लेकबाथ' आं बेखौ फुललि माबा खालामसै निउ BS6 बायदि खालामसै माने अरिजिनेल बायदि खालामसै आरो ना थ' बेनोसै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नै सिटआबो अरिजिनेल रयेल इनफिल्डनिनो 800 जागा लादों बेनो 800 कभारानो आरो ना सिट कभारानो थ' लोगोफोर दायो आं थांगासिनो गुवाहाटि अके बहुत खामानि दङ आं GoProबो लांगोन होनना बुंदोंमोन ना थ' लोगोफोर दिनै आं लायगासिनो GoPro माने थांनाय भिडिअआव बुंदोंमोन ना GoPro लायगोन होननानै थ' दिनै आं फाइनालि GoPro लायनोसै थ' सोरनियाव लायगोन नोंथांमोन नुगासिनो दै थ' गुवाहाटियावबो नायनो दङ बिजों लोगोसे आं बरमायावबो थांगोन माने नायगोन आरो ना माया मोजां बेखौ लाबोगोन आरो ना थ' बेनोसै ना लोगोफोर थ' नायबाय थाबानो जाबाय नङा होमबा दे थांसै गुवाहाटियाव दे ओमफ्राय माबाफोर लाफानांगौ माबाफोर इस मा लाबोनो हानो मिस्थि लाफानोसै मिस्थि जाया बिराद लुगैयो माबाफोर थाङा पकरा मम'आनोसै दै बिहरबाय थायो लायनासै द' इस गोरलै जाबाय
दा जियानो जाया मानो लाफानोसै माबा मोनसे सोर जेबो खालामना दै दिनै फार्स्ट टाइम आंनि बाइकजों गुवाहाटि होलांसै आरो ना माने गुवाहाटिनिफ्राय लाब खालिसो गुवाहाटिनिफ्राय फैनाय जादोंमोन बिनिफ्राय आं खाथि खाला बिदिनो भेरगावनि मक्सि टंला बिदि जोंनि लकेल थांबाय थानाय जादोंमोन दिनै आं आरो मोननैसो खामानिनि थाखाय ग'प्र'नि थाखायबो आरो गारिनि मोननैसो ग्राफिक्स आरो सासपेनसन गासैनि थाखाय थांगासिनो आं गुवाहाटि लेट्स गौ थ' लोगोफोर गुवाहाटि थानाय ब्लगखौ आङो नेक्स्ट भिडिअ होनोसै थ' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ आं बायगोन लोगोफोर ग'प्र' बेजों लोगोसे गारिनि ग्राफिक्स थ' लोगोसे गोबां खामानि दं आरो ना नेक्स्ट भिडिअ लोगोफोर लोगो मोनगासिनो येस